दिनैबा मा गोसो जाखोबा गावनो फुदुंगोन जाबावबायसो साहाखौबो बेहाय जेबो नङा आयं हा मोजांसो दानिफ्रायनो एसे सोलोंखायाबा दा साहा लोंखांनानैसो सायनोसैहाय आं नाखौ आयं आंनो सायना होलांनोसै दे नाखौ नाङाहाय आयं हा दा आंनो सायहरगोन आरो साहा लोंखांबा जेबो नङा दे आयं आबै सोरां आफायाबो माथो खालामबाय थाखोसै सोरां आफा उन्दुदोंसो मोनदां मानसियानो ओरैनो रेस्टखौनो मोनासै बिनानावखौबो लायनो थिनहरगारबायना आंबो हा माथो जाखो लायनायालाय ओमफ्रायलाय अब्लाबो गावहानो खामानियाव थांलाय फैलायखा आरो बिनानावखौबो लायबाय दोनलांबायबो मेंगोन ना मानसिया बेफोरखौ सानबाय थानाहाय आयं हा माथो रोमै आयं नालाय मा एसे गोबाव जाखो साहा फुदुंनाया बिनि साहा फुदुंनायखौबो आरो थाब मोनलोंफेरो ना मालाबा बेहाय हामालाय गोथाव फुदुंना लाबोगोन आरो बास जाबाय दे आरो बांद्राय नेनांलाना साया सफैबाय नै हाबाब आयं सना जि नेबायहाय नोंनि साहा फुदुंनायखौ लाबोदो माबायदि लोंनोसै आयं साहाखौ जेसेनो गोबाव फुदुंगोन ना अब्लासो साहानि टेस्टआ फैगोन गोथावसिन मोनलोंगोन आरो आयु हा बिदिसो होनबालाय दे लाबोदो साया मानदेरनो आरो मा मेथाइ लाबोदों जोंनो आब' दिनै आङो चिकेन ललिपपसो लाबोदों आदानाव दहाय बायनो थिनदोंमोन आङो नुदो दा बिदानाव मा जानो बिगोनथाय आरो बियो आं हारसिं जानो नङाना आब' जोंहा जमा जागोन आरो हा बिदानाव बिनानै जायाबा सोरनाथो जानोनि आयं दे लाबोदो सायासो दा गुसु जालायलांगोन आयं दे होमबा आंखौ अनखायो दा अननायखायनोथ' खर'आनो देलायलांबायसो नोंनियाबो बेदरा बिदिनो खाबियो गिदिर गिदिरनो बनायखायो दा हान्थाय सिङावबो मोनदोंना मोनाखै जाखोबा आयंआबो मा बुङो सिङावबो मोननाय दे बेदरा होमब्लाना बोरैथो जागोन ओमफ्रायथ' जि गोथावखा दा दिनै जानोलाय नों जायैखायनोथ' दिनै लाबोनायबाय आङो दे होमबालाय हा दिनै जानायनानै नायनायसैहाय खेबसे ओमफ्राय आदायालाय मानोथो फैयासै दाबो नानि उन्दुदोंसो मोनदां नोंदाया आं गाबजिनि आदा सोरां सानाव बांद्राय उन्दुखाया नोंदाया आदा सोरां साया जाबायमोनथ' लोंफैदो बा माथो दिनैलाय गोथाव गोथावथारलै ओमफ्राय दे जादो आदा जोंबो जानोसै नोंनि बाहागोखौसो जाबावनोसै नामा आं नानि होआ माथो आं नोंनो गावना दंखायो दा नोंहाथ' आरो उन्दै मानसि नालाय नानि ओरैनोसो होनदों आं सना मिन्थिखायो आंबो नानि हामाना बेफोरबायदि खालामनो आदाखौ मेथाइ बायना होजानाय नङा दा बे आंनि आदायालाय आंखौ अनखायोसो जेबो नङा हा बिदा बिनानाव खेला खालामनोलाय माथो जानो दङ आंहा जानोसैहाय नै नोंसोरो जायोना जाया मिन्थिला आं रावखौबो बिनानावासो फुदुंदों नालाय साहाखौबो सोरां बा मालाबानो एसे गोरों जाबायना सनाया माथो सानदों नोंनानावखौ नोंनि आदा आरोथ' मालाय लोगोआबोथ' मोजांथारना नानिना जोंहा आब' जि मोजांखादा आंनि लोगोआ दे आरो बिदिनो लोगोजों मिलायनानै थाबानो जाबाय आगै मिन्थिबाय दे आब' ओमफ्राय मालाबाना जोंनाबो लाबोगोन दे आङो लाबोबानो जाबाय आरो ओमफ्रायथ' आंहा रावबो लोगोबो गैथ'वामोन नालाय बेखौनो लोगो मोननायखाय मोजां मोनबाय आङो ओमफ्रायथ' आं दंना नानि होमबाबोथ' नोङो कलेजाव थांफायाना आंजों आया दालायथ' दोनहैयोना आङो अब्लाबो आरो बोरो जोंना मेथाइफोराबो माबायदि जानोसै आङो आयो आंथ' बेदरखौ बांद्राय बुरजा जानो हाया मोनसेबानो जागोन दे आङो सोरहाबो जि बुरजा लाबोबाय मानसि साब्रैल'आवनो दे आरो रावबो जानो हायाबाबो जोंहा नानि जाहाजि जागोन ना सना दाना बिदि थाबाय थानानै जानाय नंला दिनै मा सानथोंसैलै बियो खोन्थानोसै आं डाइरेक्टनो माथो गाज्रि जानोब्रा डाइरेक्ट खिन्थानायालाय होमबाथ' मालाबा बिदिनो समान बारग'लांजोबगोनसो देनाय आदा बेवहाय सिरि सिरि बाजैखौ सानो नामा नोंलाय धैत नङालै नानि बिदि आच्छा ओमफ्राय गावहा बिदि हारसिं हारसिं मिनिबाय थादों मानो होमबा होमबाथ' नोङो बाजैखौनो सानबाय थादोंना आदा बाजै नङाथ' रानि आंखौ
थगायनो दा सानखा नोङो मिथिबायना आं नोंनि बिनानावसो दा आदाना ओमफ्राय दे ना खेबसे बाजैनि फट'खौ देखायना आं मा नायनो लुगैखादो आदा प्लिज ना ओमफ्राय आं आइनो खिन्थायाथ' ओइ जाम्बिलाय मालाबा देखायगोन दे आरो दा नांथ'आ दे नानि मानो आं नायगौमोन माथो बाथ्राया ओरैबायदि आरोना नानि दाबो नोंबाजिनो जेबो खिन्थायाखैना आङो बिदिब्ला नों बाजैनो नोंनि फिलिंसखौ खिन्थायाखै गिनायसो मोनलायलाङोलै आङो आदा नोंबो जे मानो बिदि दिनै जुदि नों दाखौ फसायाबालाय नानि बिदि जानोनो हाया दिनै आदा नोंथ' फट'खौबो देखायथ'वासै ओमफ्राय मा मुभि आदा ओमफ्राय बबेनि खाथिनि देनाय नानि होमबाथ' जोंहा बाजैयाबो खाथिनि ओमफ्राय दे ना आदा खिन्थानानै लादो बाजैनो सानगासिनोमोन देनाय नानि ओमफ्राय मा बुंगोनबा बियो येसखौनो बुंगोन दे आदा दे आरो होमबालाय नायनोसै आरोना बाजैनो खिन्थाथारनाय आदा दे गिनो नाङा नोङो ओमफ्रायथ' आं लाजिबो ना नानि होमबा आदा नोंनि जायगायाव आं खिन्थाना होनोसै नाङा दे नानि गावहा ओमफ्राय गिख'थार आंनि आदानि फसायनायाथ' बेस्ट जाखागोन खोमा ना आंनि जानो गोनां बाजैया नोंनि नम्बुआनोथ' ना जाबाय दे आरो गथ' मानसिया बिदि सोंबाय थानो हामाना माखौबा गावहा मिथिखा आदा आंथ' बाजैखौ नायखाथारगोनसो नायबानो जाबाय दे आरो उनाव नेना थाबाय दे होमबा एमि सोरां बर'साया जोंहानाव फैबावदोंमोन आरो आच्छा ओमफ्राय मा जानो आरो नोंथ' मिथिखाजोबोआनो बुंहरबाय दे आङो डाइरेक्टनो दाथ' आरो आंबो माथो बुंबावनो दिनैनिफ्राय फनबो दाहरसै जोंनावबो फैनो नांला होनना बुंबाय आङो मानसियाथ' गाज्रि नङामोन दिनै नाथाय बिमायासोबा मानो बिदि आरोथ' मोजाङानो जाबाय दे आरो गावसो आंखौ बिदि सानदोंमोन आंनि थाखाय फिलिंस दंमोन गावनाव नाथाय आंनिफ्रायथ' बिदि जेबोआनो गैखायाना होमबाथ' दिनै खेबसेबाबो बुंनोसै खोमालै आङो माबा बुंदों नामा नोङो जेबो नङा माने नोंनि खोथाखौनो खोनासंदों आरोना गावहाबो गावथ' रायलाया आं रायलायबाल'सो आरोथ' मोनसे खोथाबाव सोरां आं जिउआव रावखौबो नंखाय खोथा होनो साना जि नंगौ नालाय नंगौ आरो बर'साखौथ' आं सिगांनिफ्रायनो लोगो बायदिसो सानखायोमोन मोजां मोननायाल' मोनसे रिलेसन थायो बेथ' नङाना लोगोबोथ' जानो हायो आरोलै दे आरो बेयावनो गावनिबो मोजां आंनिबो मोजां ओरैनो बिमायानो आंखौ मोजां मोनखाया बिनिया जुदि मोजां मोनमारथारोबाबोथ' जेबो नङामोन दे आरो आरो नोंबो आं बुंखाबायना बिदि जेबो नङा होननानै आरथ' मालाय हाबा जाखासिगोन दे जायजोंनो रादाय जादों बेजोंनो जाथोंसै हिनजावाबोथ' आरो खम दुखु जागोन ना बेफोरबायदि जुदि हाबाखौ खालामाबा बियो बिनि जानो गोनां हिनजावाबोथ' आरो खम नङाना नों मिथिखायो अब्ला माने खेबसे नुदोंमोन आरोना आइया अब्ला मानोथो खिन्थायाखै नों आंनो मालायनि गेजेराव हाबनो बोरैबा मोनोना आङो आंथ' बरसायाबो गावनो खिन्थानानै लाखाबाय जेराव खिन्थानायलाय खिन्थादों मानसियाथ' बियो जोबोर मोजां नाथाय मा खालामनो जोंजों मिलायाना दे आरो नोंसिनि गोसोसै आंथ' आरो मा होनबावनो आंबो आरो बुंनांगौखौ बुंखाबाय बेफोरथ' जाबाय दे ओमफ्राय दिनैसिम नोंबोथ' आंनो खिन्थायाखै नोंनि जिउआवलाय सोरबा दं नामा दंथ' आयो दिनैसो मिन्थिदों आङो नोंनि जिउआवबो सोरबा दङ दंनायाथ' दङ दिनै आंनि खाथियावनो ओमफ्राय नों बेफोरखौ लानो सानफेराखै आरोना नङा माने जेबो नङा बेफोरलाय नाथाय गोसोआ मिलायबासो जागौमोन ओमफ्राय
ओमफ्राय नों होमबा हाबा जाया आरो आं हाबा जानो जेन'बा सानसेबाबोथ' नोंबो हाबा जागोन ना ओमफ्रायथ' आंहा नोंजोंसो मोनसे खोथा दंमोन दिनै आंजों दंनायाथ' दंमोनलै नाथाय नोंखौ गाज्रि मोनजानो गियो आरो आङो बुंनानै बेलाया माबा दिनै जाम्बाया सोरां मानोथाय नोंजों थाबोलाना जि आंगो मोनो आङो माबा बुंबा हामगौ सानबाय थायो जेबो बुङा ओमफ्रायो दे बुंदो ओमफ्रायो माथो थाबथाखो बुंनायालाय माने आरोना एमि गोसोनि खोथायानोथ' बुंनो सानै समासो बारलांजोब्बाय दिनै आं फोरमायब्ला नों बुजिगोन जानो बुंनानैथ' नायबानो जायोना जाम्बा आं बुंनो सानदोंमोन आरोना आंखौ गाज्रि मोननो हालाय ओमफ्राय बाथ्राखौथ' बेसेबांबा सिगां होननो सानदोंमोन आं दिनै माने आं एसे बेलेग सानदोंमोन आरोना दाथ' आरो एसे बुंनो हाथावथाव मोननायखाय बुंनोसै आं ओमफ्राय एसेबां टाइम लाबालाय माथो जानांगौ जाखो दिनै डाइरेक्ट बुंदो आरो बाथ्राखौथ' मारै बुंजेन जादोंलै आङो खुगाजों बुंनानै फोरमायदो एसे साइडआव थांना रायलायनोसै नामा ओमफ्राय बेयाव खिन्थाजाया आरो नङा माने दे आरो होमबालाय थुदो दाथ' नै बेवहायथ' रावबोआनो गैया एबार बुंदो दे आरो आं नायमि सासे सिख्लाखौ बिराद फसायदोनाय ओमफ्रायो सानला सानबाय थायोमोन आरोना जागोन ना जायानो आच्छा बिदिबा लाबनि मेटार आरोना बेनोथ'लै ओमफ्रायथ' आङो बुंनोखौथ' सानोलै बुंनोनो हाया दिनै आरो आं मिथिनो हागोन ना सोर बियो मानो हाया जानो आंनिफ्रायसो बिदि फिलिंस आरोना बिनि गोसोआवबा मा दं मोनथिया आं बेखौ अके अब्ला बिनि सिगाङावनो डाइरेक्ट बुंबानो जायोना नोङो बिनि सिगाङावथ' बुंदोंना आङो सिगाङावनो निमाहा बिखाबाय आङो माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय नोंखौ मोजां मोनोलै आङो दानिफ्रायल' नङा दिनै सिगांनिफ्रायनो आरोना जारला दिनैसिम रावखौबो बिदि होनफेराखै आङो दिनै हले डाइरेक्ट बुंबायलै आङो आरोथ' नों राजिब्ला जिउनि लोगोरि खालामनो सानो आं नोंखौ दा नोंसो आरो मा बुङोबा होमबा बेसोमोन आरो नोंनि बुंनांगौआ दा बुङाब्लाथ' आरो मालाथो बुंबावगोन आं दिनै माने मोजां मोनाबा मोजां मोनासै आरोना डाइरेक्ट बुंना लाबानो जाबाय आरो माने आंथ' आंनिसो गोसोनि खोथाखौ बुंदों नालाय एबार नोंनिखौबो नेनानै थानोसै ओमफ्राय आंनि फिननायखौ एसे नेथ' होबावनोसै आं नोंखौ जुदि अकेबा ना डाइरेक्ट हाबा लाबायबोलै आङो जेरैखि जायाबाबो जागोन आरोना खुनु टेनसन लानांगौ गैया आंथ' जेबो जबरदस्तिबो गैया आरोना एकदम दासो गोसोफोरखौ एसे मोजां मोनबाय आङो बुंना फैनानै खमसे खम आंनि फिसालाजोंथ' रायलायनाय नंला बियो एसेबां बुंजानानै खोथा दाथ' आं डाइरेक्ट हाबाखौनो हैनोसै जेबो खोनासंला आङो नेथ'लिबो गैला आयै नों बेयावसो दङ हाय जुलियाय ओरैनो दसे जिरायदोंमोन आङो माबासो खिन्थानो फैदोंमोन आं आयै आफायाना अमा बेदर लाबोदोंमोन आयौ हादासो लाबोलायबाय बियो होनबालाय थाङियाव हैदो थां बिहामजो नाथाय आंथ' संनोखौनो रोङा आयै
रियेलि सरि आयै दा नोंनो संहैबानो जाबाय दे आरो जुदि आंनि अबाथाय ना आयै बेदरखौनो मोनजानायसो नङा दां माने आं इउटुबाव नायनानै सङो नाथायबा जाथारा हाबाब मा होनखोहाय नोङो ओं आयै ओं माथो खालामबावनो आरो एसेबां गरमाव आं संनो हानाय नङालै आयै दे आरो बिदिबालाय दा आंनो एवनोसै अके ओमफ्राय नै हाबायालाय फैदोंना फैयाखै जाखो दाबोलाय जानो बहा थांदोंथाय आं मिथिया खिन्थालाङाखै ना एसे सोंबानो जायोमोन बहा थांदों बहा मायो थाल्ला एसे बेरायहैदों खोमालै आयै जेबो नङा दे दे आरो जेखियानो जादोला बिहामजोआथ' जुलि आइखौनो बानायगोन आङो आयै मा खालामखो नोङो ओइ हामाथो जाबोलायखो आंनाव सोङालासिनो नोंखौ सोर बेबायदि खालामफिना